Good morning आगैमोन आरो लोगोफोर नै आं दिनैहाय सानजौफुनि जानायनि संनो नागिरदों। बेयाव आं मा संगोन दिनै सबाय बिमा भाजा बानायगोन ओमफ्राय नै थारुनजों दाउजों लकेल दाउ बे लकेल दाउजों थारुनजों संसै सबाय बिमा भाजा एवनोसै। होमबा नायलांबाय थादो आगैमोन आरो लोगोफोर दिनैनि आंनि संनायखौ। थारुनजों दाउजों संनोसै एबार। सामब्राम संगासिनो ओरै सबाय बिमा एवबाय ओरैहाय थारुनजों दाउजों गोदौनो नागिरबाय दै होबाय। मोनबाय नै आंना उखैनो हाथारला जागाथारनोसै माबायदि जाखो जानायबो मिथिगोन। टेस्ट खालामनानै नायनानै फैगोन। नोंथांमोन लागायना जानाय होननाय गोथाव ना? गोथाव टेस्टि जानायसै जाखांनानै लोगो मोनफिनसिगोन। जाखांबाय जाखांनानै दसे रेस्ट लानोसै मेंबाय बिराद सानसे खामानि मावनानै माबा माबि बिराद खामानि मावबाय आं देखायनाय जायासै खामानि मावनायखौ। जानानै दसे रेस्ट लानोसै। रेस्ट लानानै मा खालामनाय जायो मा बहा थांनाय जायो टाउनाव मोनथिसिगोन। दा रेस्ट लानानै लाग्रोनोसै।